जेब्ला जोंनि जिबनाव जोंनि मण्डलियाव माया गोथार जिउआ खामानि मावगोन आं 10 थाखानि मावोब्ला इसोरा 90 थाखानि मावो दिनै इसोरनि बोसोना बाइबेला बुंदों हौवाफोरनि थाखाय हिनजावफोरा जाहैबाय हेफाजाब होग्रा आरो दिनै फोथायारिफोरनि थाखाय गोथार जिउआ हेफाजाब होग्रा बाइबेलाव रोखा लिरनाय दङ फेग्लुंग्रा लोंग्लुंग्रा मोदोमनि आखल आखुजों सलिग्राफ्रा सोरगो रायजोआव थाङा होननानै खाथां लिरनानै दङ जिसुआ दिनै जोंखौ सासे मानसिखौ खैबार क्षमा होनो होदों मिथिगौ खमसे खम नोङो सानसेयाव 100 बारनिबो बारा नों क्षमा होनांगौ टाइपनि बाइबेलाव जों जेब्ला माल्टिप्लाइ खालामगोन नाथाय जोङो माबा मोनसे घटना जुदि जायोब्ला सानसे बोसोरसेयावबो जोङो क्षमा होलायनो हाया बेनिखायनो बाइबेलनि बेसेना बुंदों सोरबाया जुदि सोरखौबा क्षमा होनो हायाब्ला इसोराबो बिखौ क्षमा होनो हायानो गोथार जिउ गासैबो बुंनि गोथार जिउ गोथार जिउ जेब्ला जोंनि जिबनाव जोंनि मण्डलियाव जोंनि नखरफोराव पवित्र आत्माया गोथार जिउआ खामानि मावगोन लोगोसे थानानै अब्ला जोंनि मावनाया एसेल' जाब्लाबो इसोरनि बोलोआ बांसिन मावो आं 10 थाखानि मावोब्ला इसोरा 90 थाखानि मावो आरो बेफोरबायदि जुदि जायोब्ला मण्डलियानो होन नखरानो होन जिबनानो होन आवगायनो सम नाङा दिनै आं व्यक्तिगत आं गावखौ जुदि नायोब्ला आं जाहैबाय दिनै इसोरनि गोथार न'आव गसंनानै डायलग होनो हानाय प्रिचिं खालामनो हानाय आंहा गुन गैया मानो होनब्ला आं सासे गिर्जायाव अन्थाइ खुबैग्रा मानसि आरो बेफोरबायदि अजैग मानसिखौ दिनै फोरबुआ दिनै गावनि खामानियाव बाहायदों आरो दिनै फोरबुआ बाहायदों दिनै बियो गावनि गोथार जिउखौ होननानै जेब्ला बाहायबाय जि जायगायाव आखाइ होयो जि खामानिखौ मावो बेयावनो फोरबुआ जाफुंसार खालामबाय दिनै आं बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि जिबनाव जुदि बे हेफाजाब होग्रा गोथार जिउआ जुदि जोंजों थायोब्ला नों जिखि खामानिखौ मावा मानो जिखि लामायाव नों आगान सुरा मानो बेयावनो नोङो जाफुंसार जानो हागोन बाइबेलखौ जोङो जेब्ला नायगोन मोननैल' हेफाजाब होग्रा बाइबेला मख'दों मोनसेया जाहैबाय बिसायफोरनि थाखाय नखरनि थाखाय बिहिया हेफाजाब होग्रा आरो फोथायारिफोरनि थाखाय गोथार जिउआ जाहैबाय फोथायनायाव बोलोगोरा जानो इसोरनि हाबाखौ मावनायाव बे पापजों बुंफबनाय संसाराव बोलोगोरायै जिउ खुंनो थाखाय गोथार जिउखौ हेफाजाब होग्रा महरै जिसु ख्रिस्टआ बिफानिफ्राय बिसनानै जोंनो हरदों दिनै जायनो गोथार जिउखौ गावनि जिबनाव हेफाजाब होग्रा महरै नाजावनानै लादों बे व्यक्तिफोरानो फोथायनायाव गोख्रोंबो बे व्यक्तिफोरानो दिनै जाय खामानिखौ मावगोन बेयावनो देरहासारनायखौबो जोङो नुनो मोनो संसारनि खामानियानो जा इसोरनि खामानियानो जा नखर बेंनायानो जा नाथाय नोंनियाव जुदि जिसुनि जिउआ थायाब्ला गोथार जिउआ जुदि थायाब्ला नों जाहैबाय गावनि हिनजावखौनो समायनाब्लाबो समायना नुनाय नङा गुबुन हिनजावखौसो समायना नुबाय थागोन नों गावनि हौवाया एफाबां हेन्डसाम एफाबां अनो बेमार जाब्लाबो नोंखौ आबाद लायो खेयाल खालामो नाथाय नोङो गुबुनखौसो एकदमबारे मोजां नुबाय थागोन खारना जाहैबाय जेब्ला गोथार जिउआ जोंनियाव थाया जेब्ला जोङो गोथार जिउनि हेफाजाबखौ लायालाबासिनो नखरफोरखौ बेङो ख्रिस्टियान जिउ खुङो अब्ला जोङो जिउआव देरहानो हाया जायो सुथुरा फैनानै जोंखौ नाख्रेबो इयावथ' बिदि बिहि खारजानाय बिहि थैजानाय बा बिहि गैयै हौवाफोर दंना गैया आंथ' मिन्थिया दे आंनो लिडारफोराबो खोन्थायाखै नाथाय जाय नखराव बिहिया गैया हेफाजाब होग्राया गैया बे नखराव थाङोब्ला ओरैबो हाग्रा दुजोबनानै दङ ओरैबो दाखोरफोरा जेव जेव जानानै दङ थोरसिया ओरैखिजाय गोलैनानै दङ खामफ्लायफोरा सियारफोरा ओरैखिजाय गोलैनानै दङ नाथाय जाय नखराव बिमाफोर दङ बिहिफोर दङ गासैखौबो आमोखा फिया माबायदि दोनो ओरै होननानै सेस साजायजोबनानै दोनो नंगौना नङा आरो सैथो बाथ्राखा नों गौरव खालामनानै लाब्लाबो लायाब्लाबो दिनै इसोरनि बोसोना बाइबेला बुंदों हौवाफोरनि थाखाय हिनजावफोरा जाहैबाय हेफाजाब होग्रा हेल्पार होननानै बुंदों आरो दिनै फोथायारिफोरनि थाखाय गोथार जिउआ हेफाजाब होग्रा दिनै नों जुदि गोथार जिउखौ हेफाजाब होग्रा महरै लानानै जिउ खुङाखैब्ला नों जाहैबाय गिर्जायाव फैनोबो बागोन संसारनि होनबाथाय खारलाय लांगोन अबावबा माबा मोनसे होनोब्लाथाय खारलाय लांगोन नाथाय गिर्जायाव प्रग्रामनो होनबाथाय थांगोन कि थाङाखै मानो होनबा नोंखौ हेफाजाब होग्रायानो गैया नों बोलो गैखाया मानसि हिसाबै आंबो बोलो गैखाया मानसि हिसाबै नाथाय जोंखौ बोलो गोरा खालामो जोंखौ हेफाजाब होयो सोर गोथार जिउ मैया जोङो नायदोंमोन गोथार जिउआ जाहैबाय हेफाजाब होग्रा आरो बे हेफाजाब होग्राया थाब्लासो गावनि भुलखौ गावनि गोरोन्थिखौ
बे हेफाजाब होग्राया खोन्थाब्लासो जोङो बुजियो नङाब्ला गावखौनो जोङो थिग मोनबाय थायो आंलाय माथो अफारिं होनांगौ होगासिनो गिर्जायाव थांनांगौ थांगासिनो नाथाय जोंहा मा खमजुरि जादों बेखौ गोथार जिउआ थाब्लासो जोंखौ फोरमायो आरो जोङो साबसिननिफ्राय हामसिन जोङो जानो हायो थोनहरजानाय 1:8 जिसुआ जेब्ला कालभारि क्रुसाव बलि जानानै सानथामाव सिखाङो आरो बियो गावनि सेलाफोरजों थानानै बुंदों नोंसोरो नेबाय थाथ' जेब्ला नोंसोरो नेबाय थागोन अब्ला जे गोथार जिउआ फैगोन आरो गोथार जिउआ जेब्ला फैगोन अब्ला नोंसोरो जेरुजालेम जुदिया सामारियायाव बुहुम जोबनायसे आंनि साखिफोर गसंनो हागोन होनदों मा बिनि सिगां गोथार जिउआ गैयामोन नामा दङमोन गोथार जिउआ नाथाय जाय गोथार जिउआ दङमोन बियो बे इसोरनि मानसिफोरनि सिङाव थानानै खामानि मावनाय गोथार जिउ आरो बे गोथार जिउआ थानायखायसो दिनै पिटाराबो जनाबो बिसोरो बुंनो हादों जिसु नोंनो सैथो इसोरा होननानै बे जाहैबाय मानसिखौ जिसुनियाव लाबोनो खामानि मावनाय गोथार जिउ आरो बे गोथार जिउनि मोनसे खामानिया जाहैबाय सासे खोमसिनि मानसिखौ जिसुआनि दि सैथो इसोर बेखौ बुंहोनाय मोनसे गोथार जिउनि खामानि आरो जेब्ला गोथार जिउआ नोंनि गोसो सिङाव खामानि मावगोन अब्ला नोङो जिसुखौ इसोर होननानै गाबज्रिनो हागोन होननानै बाइबेला बुंदों नाथाय बेयाव जाहैबाय बिसोरो अलरेडि गोथार जिउजों मोनखानानैब्लाबो बिसोरखौ जिसुआ बुंबावदों नोंसोरो नेबाय थाथ' जेब्ला नोंसोरनि सायाव होनदों एबा दिनै जों फोथायारिफोरनि जोंनि सायाव गोथार जिउनि उपस्थितिखौ नांगौ अब्लासो जोङो जाहैबाय बोलो मोनो संसारै थांनानै थानायाव नङाबा बे पत्रोसानो जिसुजों 3.5 बोसोर थाफानायनि उनावब्लाबो बे जिसुखौनो बियो फोलादों बे जिसुजोंनो थाफानानै नों जेराव थाङो आं बेयावनो थैफागोन नोंखौ बलि होयोब्ला आंबो बलि जाफागोन होननानै बुंनाया बे पत्रोसानो फोलादों मानो होनब्ला बिनि सायाव गोथार जिउआ फैयाखैमोन दिनै गोबां फोथायारिफोरा दिनै गोथार जिउआ खामानि मावनायखायसो सोरगोआव थांगोन आरो जिसुखौ इसोर होननानै गाबज्रिनो हादों बेयो सैथो खिन्थु नोङो जिसुखौ फोथायनाय लोगो लोगो सिखाव बायदि सोरगोआव थाङाखै नाथाय नोङो दासिमबो संसारावनो दङ आरो बे संसाराव थानाय समाव नोंनो गोथार जिउआ नोंनि सायाव थानानै खामानि मावनांगौ अब्लासो नोङो बोलो मोनगोन अब्लासो नोङो देरहासार जानांगोन पिटार बायदि थगायसुला मानसियानो उनावहाय जिसुनि थाखाय बियो जिबन होनो हादों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै सेलाफोरा खारलांजोबदों आरो गासैबो लास्टआव जेब्ला गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैयो अब्ला बिसोरो इसोरनि थाखाय जिसुनि थाखाय साखि गसंनो हादों नङाब्ला हमजानो गिनानै थाखुमा बायदोंसोमोन दिनै जोंनि जिबनावबो नोङो जिसुखौ फोथायब्लाबो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नोङो गाबज्रिब्लाबो नोंनि सायाव जुदि गोथार जिउआ फैयाब्ला नों जाहैबाय गिख' जागोन नों जाहैबाय देरहानो हानाय नङा नों जाहैबाय सौसिलांनो हानाय नङा बिनिखायनो जों साफ्रोमबो गोथार जिउजों जोङो सुफुंजानो नांगौ गोथार जिउनि उपस्थितिया नोंखौ दैदेननो नांगौ गोथार जिउआ नोंखौ सालायनो नांगौ नों गावनि गोसो बायदि सलिनो नाङा अब्लासो नों देरहासार जानो हागोन जोंनि मिनिस्ट्रियाव गोबां समावनो मानो बाप्तिस्मा लायो बोसोराव जेनेबा 10 जन 15 जना खारना जाहैबाय पबित्र आत्मा बे जाहैबाय आंनि मावनायनि बोलो नङा बे जाहैबाय आंनि आरजनि बोलो नङा बे जाहैबाय गोथार जिउनि खामानि आरो जोङो नुदों जेब्ला गोथार जिउआ दाङो गोथार जिउआ थायो अब्ला सासे सोलायनो हायै मानसियाबो सोलायनो हायो मानसिनि बुजायनायजों लिडारफोरनि बुजायनायजों मानसिया सोलायनो हाया नाथाय जेब्ला सासे मानसिनि बेक्तियाव गोथार जिउआ खामानि मावो थगायसुला मानसियाबो सैथो जायो जों इसोरखौ फोथायग्रा हिसाबै दिनै फोथायारि हिसाबै जोंनो गोथार जिउखौ हेफाजाब होग्रा महरै नांगौ जहननि लिरनाय चेप्टार 14 नों जेब्ला फरायगोन अब्ला नोङो मोनगोन गोथार जिउआ हेफाजाब होग्रा बे सोरजिगिरि इसोरानो हेफाजाब होग्रा महरै गोथार जिउ जानानै नोंजों आरो आंजों हेफाजाब होनो फैदों 2 नाम्बाराव जाहैबाय जोंनि जिबनाव फोथायनाय नांगौ फोथायनाय जुदि गैयाब्ला नोंहा जेबो गैया मानो होनब्ला बाइबेलाव लिरनाय दङ जोङो इसोरनियाव फोथायो जायखौ जोङो मेगनजों नुवाखै बेखौ मोनगोन होननानै जोङो खाथां खालामो इसोरा मावगोन इसोरा सोखागोन इसोरा खामानि मावगोन होननानै आरो बेयावनो जोङो इसोरनिफ्राय मोननो हायो नों जुदि इसोरनियाव जुदि गोनो गोथो गोसोजों फैयोब्ला नों आशीर्बाद मोना दिनै गोबां मानसिफोरा गिर्जायाव माबायदि फैयो आं मिन्थिया नाथाय नों जुदि गिर्जायाव फैयोब्ला दिनै इसोरनि मन्दिराव आङो थांनानै इसोरखौ बाख्नायगोन इसोरनाव आङो बिदि आशीर्बादखौ लायगोन होननानै नों जुदि सानदोंब्ला नोङो दिनैहाय गिर्जा जोबसिगोन समबारनिफ्रायनो नोङो आसाजों थानांगौ फोथायनायजों नों जुदि समबारनिफ्रायनो फोथायनायजों आसाजों आरजजों जुदि थायोब्ला नों जेब्ला गिर्जायाव हाबगोन पास्टरानो बोसोन बुं एल्डार डिकनफोरानो बोसोन बुं बा सोरबा आलासियानो फैनानै बोसोन बुं आरज खालाम अब्लानिया नोङो इसोरनि आशीर्बादखौ लांनो हागोन नाथाय जोंनि मानसिफोरा गिर्जायाव हाबबाल' खुनुरुखुम मेगनखौ मिसिबनानै एकदमबारे आफा नोंनियाव गथायबाय एकदमबारे होननानै आरज खालामो नाथाय जों जुदि
इसोरनियाव जुदि आशीर्बाद नांगौब्ला जों जाहैबाय फैगौ सप्तायाव नोंहा मा समस्या दङ गाबोनहाय नोङो मा मोगा मोगि जागोन दुखु खस्थजों बेखौ नोङो मोनगोन होननानै फोथायनायजों जुदि आसाजों जुदि नोङो फैयोब्ला गिर्जायावनो होन प्रार्थनायावनो होन फास्टिंआवनो होन नों निश्चय मोननानै नोङो थांगोन फोथायनाय जुदि गैयाब्ला जेबो गैया हालेलुया दिनै नों जुदि फोथायोब्ला इसोरा मावनो हायो आरो मोनसे घटना जादों जेब्ला जिसुआ मन्दिराव थांबाय थायो आरो बै समाव मन्दिराव टेक्स होनांगौ खाजोना टेक्स होनो बिसोरनो फैसा गैया पिटारा होनबाय फोरबो नोंनिबो टेक्स बिदों गुरु जोंनिबो टेक्स बिदों मन्दिराव हाबबाय थानायनि बबेजों होनो अब्ला जिसुआ बुंबाय थां सागोराव बोरसि बोनहै फैजेननाय नानि खुगाखौ खेवनानै नाय बेयावनो नोंनिबो थाखाय आरो आंनिबो थाखाय टेक्सखौ होनो हागोन होननानै जोंनि इसोरा जाहैबाय नानि खुगायावबो फैसा दोननानै गावनिबो आरो गावनि फोथायारिफोरनिबो खाजोना होहोग्रा इसोर बियो दिनै जों जाहैबाय गोथां जिसु ख्रिस्टखौ जोङो फोथायो कालबारि क्रुसाव बलि जानानै थैनानै थांनाय जिसुखौ नङा सानथामाव सिखांफिननाय गोथां इसोरखौ जोङो फोथायो आरो बे गोथां इसोरा दिनै नों जुदि फोथायनो हायोब्ला नोंनि थाखाय गासैखौबो बियो मावनो हागौ आं जुदि फोथायोब्ला आंनि थाखाय असम्भबा बियो इसोरनि थाखाय गासैबो सम्भब बियो बे संसाराव थानाय मुवाफोरा बे संसाराव थानाय समस्याफोरा बे संसाराव थानाय बेमारफोरा इसोरनि नोजोराव गासैबो समाधान जाजोबनो हायो नाथाय मानसिनि थाखायसो समाधान जानो हाया हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जों जुदि फोथायनो हायोब्ला इसोरा दि जोंनि थाखाय मावनो हायो दिनै गासैबो सम्भब गासैबो असम्भबा सम्भब जायो दिनै नों जुदि फोथायनो हायोब्ला इसोरा जाहैबाय नोंनि थाखाय गासैखौबो मावनो हायो दिनै बाइबेलनि बोसोनाव बेखौनो लिरनाय दङ बे बिफांजों जेरैबायदि आं मावदों बिदिल' नङा नों जुदि गोनो गोथो गैयाजासे जुदि फोथायोब्ला दिनै बे बिफांखौ जेरैबायदि आङो रानहोदों बिनिख्रुइ गेदेरसिन नोङो खामानिफोरखौ मावनो हागोन होननानै जिसुआ गावनि सेलाफोरखौ बुंदों नों आरो आंहा दिनै जोङो जिसुनि सेलाफोर नों जुदि इसोरनियाव फोथायोब्ला नोंहा दिनै बेमार जादों बेमाराबो सोखाजानायखौ मोनगोन नाथाय नों जुदि फोथायनो हायाब्ला नों जाहैबाय बेमारनिफ्रायबो सोखाजानायखौ मोना नोंहा दिनै दाहाराव दङ दाहारनिफ्राय उदांस्रि जानांगौ होननानै नों जुदि इसोरनियाव फोथायोब्ला नों जाहैबाय दिनै उदांस्रि जागोन मानो होनब्ला बाइबेलाव लिरनाय दङ जायहा दिनै इस्सा जानानै इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलिनो गोसो जायो बिसोरखौ जाहैबाय इसोरा बयनिख्रुइबो साबसिन मुवाफोरखौ जाहोगोन होननानै बुंदों दिनै जायहा इसोरनि बोसोनखौ इच्छा जानानै मानिनानै सोलिगोन होनदों बिसोरखौ लानजाय खालामानो खर'सो बानायगोननो इसोरनि रदाया बिदि नों जुदि दिनै गोसो जानानै मानिनानै सोलियोब्ला इसोरा नोंखौ लानजाय खालामा खर' खालामगोन जेबो गैजायैनिफ्राय नोंखौ बियो फोजौनो हाग्रा इसोर बियो जेबो रोङै मूर्खनिफ्राय नोंखौ दैदेनगिरि खालामनो हाग्रा इसोर बियो बेमारिनिफ्राय नोंखौ बेमार गैयै खालामनो हाग्रा इसोर बियो दिनै आं बिनिखायनो खावलायो फोथायनाया जोंनि जिबनाव नांगौ बे इसोरा दि मावनो हायो सोरगोआव थांनोथ' बयबो फोथायो नंगौना नङा सोरगोआव थांनो बयबो फोथायोना फोथाया नाथाय नोङो सिखाव बायदि दिनैनो फोथायबाय दिनैनो सोरगोआव थांनायबा एफाबां नोङो दुखु खस्थ' सैनाङामोन नाथाय नों जाहैबाय दा 20 बोसोर 30 बोसोर 40 बोसोर थांनानै थानांगोन आरो नोंनियाव जुदि इसोरनिफ्राय मोनगोन होननानै जुदि फोथायनाय गैयाब्ला नों जेबो मोननाय नङा सोखा जागोन होननानै जुदि नोंहा फोथायनाय गैयाब्ला गोनो गोथो जायोब्ला नों जेबो मोननाय नङा फोथायनायनि सोमोन्दै बुङोब्ला बिराद गिदिर साबजेक्ट बियो बेखिनियावनो दोनथ'नानै नेक्स्ट 3 नाम्बार पइन्टआव जोङो थांनि दिनै जाहैबाय जिसुआ धर्म प्रसार खालामनो फैयाखै नाम्बार 1 गोसोआव लाखि जिसुआ जाहैबाय दिनै नियम निथि प्रसार खालामनो फैयाखै दिनै जिसुआ जाहैबाय जोंनो सोरगो रायजो होनोसो फैदों हालेलुया प्रेज द लर्ड संसारावसो केथलिकनो बाप्टिस्टनो माबा सिआरसिया होनो ओइ जोंनियावसो पबित्र आत्मा दङ पेन्टिकस्टेला होनो जोंनियावसो आननन थां जों एकदमबारे प्रार्थना खालामो केथलिकआ होनो जोंनियासो बिश्वआव सासन खालामदों आरो जोंनि बाप्टिस्टफोरा होनो नर्थ इस्टआव बाप्टिस्टआनो जोंनियानो मेजरिटि साहाखैथां खोलाखैथां नागालेण्डआव थां जेरावबो बाप्टिस्ट होननानै नङा दिनै जिसुआ जाहैबाय बेफोरबायदि मानसिखौ गावस्रा होलायनो बेफोरबायदि बोराबलायहोनो एनायनि जानो फैयाखै दिनै जिसुआ जाहैबाय सोरगो रायजोखौसो होनो फैदों जिसुनि सेथि प्रसारा बेनोमोन गोसो सोलायदो सोरगो रायजोआ खाथिसै नों दिनै बाप्टिस्टआवनो था अदालगुरिनिनो मेम्बार जा बा बै थुक्राझारावनो थांनानै मेम्बार लाहै बा नोङो बबावबा नोङो पान्जाबावनो थांनानै मेम्बारशिप लाहै बेजों बाथ्रा गैया नोंनि मेम्बारशिपा सोरगोआव जादोंना जायाखै नोंनि मेम्बारशिपा जुदि दिनै सोरगोआव जाबाय अब्ला नोंखौ रावबो होबथानो हाया मोदायाबो नोंखौ नोरोगाव लांनो हाया जिसुआ नोंखौ सोरगोआव लांगोन बिनिखायनो दिनै जिसुनि प्रसारा गोसो सोलाय सोरगो रायजोआ खाथि जाबाय दिनै जाय बिथांमोना दिनै सोरगोआव थांनो हास्थायदों दिनै जों जाहैबाय गोसो सोलायनायनि सम पापावनो गोदोनानै थानायनि सम नङा थगायग्राया थगायनायावनो थाबाय थानायनि सम नङा जौ लोंग्राया जौ लोंनायावनो थाबाय थानायनि सम नङा खायसे मानसिफोरा बुङो जौ लोंनायालाय पाप होननानै बबेयावलाय लिरनाय दङ बाइबेलाव रोखा लिरनाय दङ गालाथियानाव लोंग्लुंग्राफोरा सोरगोआव थाङा होननानै फेग्लुंग्रा लोंग्लुंग्रा
मोदोमनि आखल आखुजों सोलिग्राफ्रा सोरगो रायजोआव थाङा होननानै खारथां लिरनानै दङ गालासियान चैप्टार 5 आव जेब्ला नों फरायगोन अब्ला नों मोनगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जाहैबाय जोंनि जिबनाव बिनिखायनो जिसुनि फोरोंनायखौ जोङो गोसोखांनो नांसिगौ गोसो सोलाय सोरगो रायजोआ खाथिसै दिनै नोङो दा मोनायावनो मा जागोन नों गावनो बुंनो हाया गाबोननो रेपसारा जानो हागौ जिसुनि फैफिननाय समा जुदि गाबोननो जायोब्ला नोङो मा थांनो राजि दंना गैया नों जुदि मोदोमनि पापनि आखलावनो जुदि थाबाय थायोब्ला सोरगोदूतआ जुदि फेम्फाखौ जुदि सुनानै होयोब्ला पे होनलायनाय अब्लानिया नों खोनानाय नङा जाया दिनै गोसो सोलायनानै धोरोमिया जिउ खुंदों बेल' खोनागोन आरो नों थालांगोन बेनिखायनो बाइबेलाव लिरनाय दङ सासेया लांजागोन सासेया गालांजागोन सानै मानसिया एखे लोगो उन्दुगोन माने सोर एखे लोगो उन्दुयो हौवा हिनजाव ना बिसि फिसाय हौवा हिनजावफ्रासो एखे लोगो उन्दुयो नंगौना नङा होमबा बाइबेलनि बायदिब्ला सासेया गालांजागोन सासेया लांजागोन हिनजावा जुदि बांद्राय खें खें पेकेर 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 एकदमबारे हयनि नहयनि गोब्रामबाय थायोब्ला नोंनि खुगाजोंनो नोङो दाय गोनांबो खालामजागोन नोंनि खुगाजोंनो नोङो दाय गैयैबो खालामजागोन होमबाथ' नोङो सोलायनांगौबाथ' सोलायथारनांगोन नङाबा नोंनि बिसायाल' थांगोन नों थालांगोन आरो बिसायाबो गावनि हिनजावसो होननानै खमजुरि होननानै एकदमबारे माबा मोनसे फिसा मिस्टेक खालामो मेगना गोजा गोजा सिंह बायदि नेनो हिनजावा थांगोन हौवाया थालांगोन हले मिन्थिखा हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो जोङो बाइबेलनि बोसोनखौ ध्यान होनो नांगौ सासेया लांजागोन सासेया गालांजागोन एखे लोगो खामानि मावगोन माने नोंनि एखे लोगो मावग्रा साख्रिनि लोगोफोर जानो हागौ नोंनि स्टाफफोर जानो हागौ नोंनि एखे लोगो खेथियकफोर जानो हागौ सासेया लांजागोन सासेया गालांजागोन दिनै नों जुदि गोसो सोलायाब्ला बे मुगाया जाहैबाय गोसो सोलायनायनि सम बे मुगाया जाहैबाय सासेया सासेखौ सोंखारिलायनानै एना एनि जालायबाय थानायनि सम गैया दिनै गिर्जा होननानै बुङोब्ला जों सानो गिर्जाया गोथारफोरनि थाखाय नङा दिनै गिर्जाया जाहैबाय पापीफोरनि थाखाय पापी मानसिफोरा गिर्जायाव फैनांगौ आरो बिसोरो गोसो सोलायनांगौ हालेलुया गिर्जायावनो जुदि हाबाब्ला जौ लोंग्राया दिनै बोरैथो बियो सोलायनो हागोन गिर्जायावनो जुदि हाबाब्ला दिनै जुदि गाज्रि हाबा मावग्राया बोरै बियो गोसो सोलायनो हागोन दिनै गिर्जायाव फैब्लासो इसोरनि बोसोनखौ खोनासंगोन अब्लासो गाज्रि मानसिया बियो सोलायनो हागोन नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जायो मिथिगौ फैदों मानसिनि सिगाङाव होनाब्लाबो माने बे मानसिया बारा मोजां नङा गाज्रि मानसि फैब्ला आमुखेब फैदों ओरै थांखोमानानै आमुखेब फैदों आरो जों बिदि खालामनायनि सम नङा फैनो हो गाज्रि मानसिखौबो दुष्ट मानसिखौबो जाहाथे बिसोरबो गोसो सोलायनो हायो हालेलुया आरो दिनै जिसुआ बुंदों आं मोजां मानसिनि थाखाय फैयाखै गाज्रि मानसिनि थाखायसो बे संसाराव फैदों होननानै बुंदों धोरोमिया मानसिनि थाखाय आं फैयाखै नाथाय पापीफोरनि थाखायसो आं फैदों दिनै नों जुदि गावखौनो पापी होननानै सानोब्ला दिनै नोंनि थाखायनो जिसुआ फैदों हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै माथाइनि लिरनाय चैप्टार 4 भार्स 17 आव गोसो सोलाय सोरगो रायजोआ खाथिसै लास्ट मोनसे पद जोङो नायबावनि 1 करिन्थियान चैप्टार 4 भार्स 20 दिनै इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्राजोंल' नङा जिसुआ सोखायोमोननो बिजोंल' नङा जिसुआ बासायोमोननो जिसुआ पापीफोरखौ अनोमोननो नाथाय आं दा पापीफोरखौ अनला बिदि नङा जिसुआ क्षमा होयोमोननो नाथाय आङो दा क्षमा होनो हाया बिदि नङा जिसुआ दिनै जोंखौ सासे मानसिखौ खैबार क्षमा होनो होदों मिथिगौ जिसुनि चेलाया जेब्ला थांनानै बुंहैयो 7 सानसेयाव 7 बार आरो बेसेबांबा बार खमसे खम नोङो सानसेयाव 100 बारनिबो बारा नों क्षमा होनांगौ टाइपनि बाइबेलाव जों जेब्ला माल्टिप्लाइ खालामगोन हालेलुया नाथाय जोङो माबा मोनसे घटना जुदि जायोब्ला सानसे बोसोरसेयावबो जोङो क्षमा होलायनो हाया बिदिजों जानाय नङा बेनिखायनो बाइबेलनि बेसेना बुंदों सोरबाया जुदि सोरखौबा क्षमा होनो हायाब्ला इसोराबो बेखौ क्षमा होनो हायानो मा जालायदों होननानै आं जेबो मिन्थिया नाथाय बे जाहैबाय इसोरनि बोसोन फिसा मोनसे बोराबलायनायखौब्लाबो नोङो क्षमा होलायथारनांगोन अब्लानिया सोरगोआव हाबनो हागोन नङाब्ला हाबनो हानाय नङा दरवाजाया बन्द जागोन इसोरनि रायजोआ बिदिसो सोलियो आरो दिनै इसोरनि रायजोआ सोखायोनो होननाय नङा सोखायो दिनै आं बेखौ मानो नुदों होनोब्ला दिनै जोंनि मिनिस्ट्रियाव आं जेब्ला इसोरनि लामाजों थाबायदों इसोरनि जिउआ ओरैबायदि खामानि मावदों साथाम फाग्ला जानाय मेन्टेलि डिसअर्डार जानायखौ आरज खालामनानै हामनायखौ आंनि मेगन सिगांजों नुदों 21 बोसोर सासेया 8 बोसोर आरो सासेया बोसोरनैनि पेरालाइसिसखौ बिखुनजोजों हिनजावजों हमनानै लाबोबाय जिसुनि मुङाव आरज खालामनानै थाबायनानै थांनायखौ नुदों आरो अब्लानि आङो बे बोसोनखौ लानानै सानबाय नंगौ दिनै इसोरनि बोसोना काहिनी बायदि फोरोंनायजोंल' नङा नाथाय बिनि बोलोआबो दिनै इसोरनि रायजोआव नुजायो इसोरनि रायजो आरो सोरगो रायजोआ गुबुन गुबुन इसोरनि रायजोआ जाहैबाय हाजों आरो मोदोमजों थानाय समावनो जिसुआ आत्मायाव राजा जानानै जोंखौ फोथायारिफोरखौ सासन खालामो आरो सोरगो रायजोआ जाहैबाय हाजों दाजानाय मोदोमखौ नागारनानै जोंनि आत्माया अराय समनि थाखाय थांगोन
बेखौ जाहैबाय सोरगो रायजो होनो पाराडाइस सोरगो रायजोआव दानो रावबो थांथ'वा नाथाय थांगोन जेब्ला रेपसारनि समाव जोङो थांगोन आरो नङाब्ला हाजों दाजानाय मोदोमखौ नागारोब्ला जोङो थांगोन नाथाय जों बयबो दा इसोरनि रायजोआवनो दङ हालेलुया प्रेज द लर्ड आरो दिनै नों सासे जुदि इसोरनि रायजोनिब्ला नोंनावबो बे पावारा थायो नों गावनो आरज खालामनानै लायोब्लाबो जिसुनि मुङाव नोंबो हामनायखौ मोनगोन नों आरज खालामनानै लायोब्लाबो समयसानिफ्राय समाधानखौ मोनगोन नों हास्लाबा जायोब्ला मण्डलिनि गागिफोरबो दङ बाइबेलाव लिरनाय दङ सोरबाया जुदि बेमार जादोंब्ला मण्डलिनि गागिफोरखौ दैदेनगिरिफोरखौ लेंहरदो आरज खालामदो धोरोमियाफोरनि बिसुनायजों बासायजागोन फाब सिमान लालायोब्ला क्षमा होजागोन आरो सोखाजागोन दिनै नोंनि जिबनाव जिखि समस्या फैया मानो गासैखौबो इसोरनि बोलोजों नों गोजान खालामनो हायो जेसेखि बेमार थाया मानो गासैखौबो नों इसोरनि बोलोजों गोजान खालामनो हायो जिसुनि मुङाव सख'जानाय सोखाजानाय उदांस्रिया जिसुनि मुङाव दङ दिनै जोङो बेखौनो मोनथाम बिषयखौ नायबाय नाम्बार 1 मोनसेया मामोन फार्स्टआव मामोन गोथार जिउ 2 नाम्बारा मामोन फोथायनाय आरो लास्ट नाम्बाराव जाहैबाय इसोरनि रायजोआ जाहैबाय दिनै गोसो सोलायनायनि जायफोरा दिनै गोसो सोलायो बिसोरसो इसोरनि रायजोआव आरो जायफोरा गोसो सोलाया पापावनो दङ बिसोरो उदालगुरि बाप्तिस्टनि मेम्बारशिपल' जानानै दङ हाबा जायोब्ला सहाय मोनगोन थैयोब्ला मण्डलिया थांनानै फबहैगोन दुखु खस्थ' जायोब्ला आरजनिल' सहाय मोनगोन नाथाय बे जाहैबाय सोरगो रायजोनि आशीर्बादखौ मोननाय नङा जायफोरा गोसो सोलायनानै दिनै जिसुनियाव फैबाय बे मानसिफोरासो सोरगो रायजोनि इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्राजोंल' नङा बिनि बोलोजोंसो सलियो होननाय आशीर्बादखौ मोनगोन बे मोनथाम बिषयखौ गोसोआव लानानै आवगायब्लानो जाबाय